लामा आरो दालांखौ नांगौ दासिमबो जोङो बे केनेल ब्लकनि थाखाय जोंखौ मोना होनो ओमफ्राय केनेल ब्लकआ मानि थाखाय लामा मोना। हेलो एवरीवन गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं। दा लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना आङो सिगाङाव स्किप होनायावनो नुनानै एसेबाबो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला। दा बे भिडिअआ जाहैदों जोंहा बर' फिसाफ्रा माखासे गामियारियाव दङ नङा होमबा बिथोर जायगाफ्राव थानानै दिनैसिमबो सरकारनिफ्राय लामा सामा जेबो दालां दुलांनि जेबो सुबिदा मोनाखै मा मोनाखै बेफोरनि सोमोन्दै दिनै आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों। आरो खिन्थु आं बिनि सिगां नोंथांमोननो मोनसे भिडिअसो दिन्थिग्रोनो सानदों। बे भिडिअआ जाहैबाय जोंहा राजु कुमार नार्जारि जाय बिथाङा इउपिपिएल सरकाराव सिथाबनानै दङ एबा इउपिपिएल हान्जानिनो सासे गोग्गोम सासे सोद्रोमा बिथाङाबो। दा बै बिथांनि माखासे खोथा बाथ्रा बुंनाय अरुणदय आसनि आइ बिथांखि आसनि माबा माबि बिदिनो गोबां आसनि होनाय मानायनि खोथा बुंबाय थायो बिथाङा। आरो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारिया जि समाव सरकार सालायदोंमोन बे समाव माबा मोनसे अनसुंथाइ बा माबा मोनसे खामानि मावनाय माबा मोनसे स्किमनि खोथा बुंनो हायोब्ला 5,000 थाखा होगोन होननानै बिथाङा बुंबाय थायो। बे बाथ्राखौ बिथाङा दासिमबो बुङो नाथाय बिनि फिननायखौ गोबां मानसियानो गोबां बार होबाय नाथाय बैसोर मोनफेरदोंना माब्लाबा 5,000 थाखाखौ हा राजु कुमार नार्जारि बिथाङा माब्लाबा बे 5,000 थाखाखौ सोरनोबा हरफेरबाय नामा हराखै निस्सय। बिनि खारनावनो आं बुङो बिथाङा एथ'ग्राब मानि पकेट गरमब्ला दिनै जायफोरा बुंनो हादों जायफोरा खोन्थानो हादों हाग्रामा महिलारिनि मावनाय दांनाय स्किमफोरनि बाथ्राफोरखौ खोन्थानो हादों बैफोरबायदि बिथांमोननो दासिमबो मानो दिनैसिमबो मानो हरनो हायाखै 5,000 थाखाखौ। आरो दायो बिथाङा मा बुंदों हारसाफोरनि गेजेराव थांनानै दायो जुदि सोरबा बुंनो हायोब्ला दानो आङो पकेटनिफ्राय 5,000 थाखा दिहुनना हरगोन दाबो आंनि मोदोमावनो दं होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोना नायलांदो बिथां राजु कुमार नार्जारिया माबायदि बाथ्रा बुंदों नङा होमब्ला। জিজ্ঞাসা করতেছে এখন রাইজের ভিতরে কি আপনারা দেখছেন না মেল মিটিং এ এখন রাইজের ভিতরে ঢুকছে। 17 বছর আপনি রাইজের সাথে কোনো সম্পর্ক ছিল না, আপনি কোনোদিন রাইজের জন্য কাজ করে নেই। আপনারা বলেন একটা স্কিমের নাম বলেন হাগ্রামার দিনের আপনাদেরকে আমি 5,000 টাকা দেব। আজকের থেকে আমি 2 বছর আগে এটা পুরস্কার আমি অ্যানাউন্স করে দিয়েছিলাম। আজ অবধি কোনো মানুষ নিতে পারে না 5,000 টাকা আমার কাছ থেকে। আপনারা বলেন 5,000 টাকা পাবেন। হাগ্রামার দিনের একটা স্কিমের নাম বলেন আপনারা, হ্যাঁ আসনি একটা নাম বলেন, কেউ বলতে পারে না আজ অব্দি। বলেন 5,000 টাকা পাওয়া যাবে, আমার পকেটে আছে 5,000। 17 বছরে একটা রাইজের স্কিম করে নাই, খালি লুণ্ঠন করেছেন উনি, খালি মারামারি করেছেন, মানুষের ঘর জ্বলাইছেন, হ্যাঁ মানুষকে অশান্তিতে রাখছেন। আমরা ভয়ে থাকতাম, আন্ধারে আমরা বাইরে যাইতে পারতাম না। আমাদের মেয়ে ছেলেরা বাইরে গেলে সন্ধ্যাবেলা আমরা ভয় করতাম কি আমার মেয়ে ছেলে ফিরে আসবে কিনা, সেটা রাজনীতি। এখন আমরা 3 বছরে প্রমোদ বড় স্যারের নেতৃত্বে ইউপিপিএল বিজেপি আর জিএসপি সরকারে কোনো বড় নাই, কোনো বড় রাজনীতি নাই, কোনো বাঙালি বড় মুসলমান বড় আদিবাসী বড় কোনো আমাদের ভেদাভেদ নাই। আমাদের দলে সব জাতি জনগোষ্ঠীর স্থান আছে, সবাইকে সমান সম্মান দিয়েছি, সবাইকে সমান অধিকার দিয়েছি, সবাইকে মাটির অধিকার দিয়েছি, সবাইকে সেলফ হেল্প গ্রুপের টাকা দিয়েছি, রেশন কার্ড দিয়েছি, অরুণোদয় দিয়েছি, অনেক মানুষকে হাজার লক্ষ মানুষকে অরুণোদয় আমরা দিলাম, গরিব দুঃখিয়া মানুষকে আমরা অরুণোদয় দিলাম। राजु कुमार नार्जारि बिथांखौ मा बुंबावनो हा बिथाङा जे ओरैबायदि गोग्गादों गावनि माखौ लानानै जे एथ'ग्राब माने गोहो देखायदों। गोबां समनिफ्रायनो बिथाङा बुंबोबाय जाय बिथाङा हाग्रामा महिलारिनि खामानि मावनाय दिन्थिनो हागोन बेनोनो 5,000 थाखा होगोन। नाथाय दिनैसिमाव 1000 जन मानसिया हाग्रामा महिलारिनि मावलांनाय खामानिफोरखौ दिन्थिबाय। दिनैसिमबो सोरबाफोर मोनफेरदोंना राजु कुमार नार्जारिनिफ्राय 5,000 थाखाखौ रावबो मोनाखै आरो हाखाया बिथाङा हरनो। दिनै सासे मानसिनि जुदि 5,000 होनांगौब्ला 1,000 जना जुदि बुंनानै दिन्थिनानै होयोब्ला हाग्रामा मावनाय खामानिफोरखौ अब्ला सोर साबेसेनो बिथाङा 5,000 कोटि थाखा हरनो हागोन दे बुंलाय। बेसेबां लाख थाखा बेसेबां कोटि थाखा खरसा जागोन बिथाङा बेखौ मोजाङै मिथिखागौ। नाथाय हाग्रामा महिलारिया मावदों मावाखै गावहाबो बेखौ मोजां मिथिखागौ। थेवब्लाबो बिथाङा माखासे ओरैनो फावसावलिया खोथाखौ गोब्रामदों नङा होमबा। आरो बे अरुणोदय आसनि बायदिसिनानि खोथा बुंदों। अरुणोदय आसनिखौ मा बिटिआरआवसो जेन'बा बिटिआर सरकारा लांनानै हैबाय दे थिगानो जाबाय। नाथाय जोंनि सनितपुराथ' बिटिआर गैया, बिश्वनाथाव बिटिआर गैया, गहपुराव बिटिआर गैया। बैफोरबायदि जायगायाव माबोरैहाय अरुणोदय आसनिखौ मोनगासिनो दङ। मा बेखौबो प्रमद बर'आसो लाबोना फैदों नामा? बेखौबो इउपिपिएल सरकारासो लाबोना फैदों नामा? हा डाइरेक्ट बेफोरबायदि फानाना
गभर्नमेन्टनिफ्रायसो जाबोखायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो बेफोरबायदि स्किमा मा होनो सेलेक्सन जाना फैखायो अब्ला नोंथांमोना बेफोरखौ मावनानै होदों मादों होननानै गोग्गाबाय थायोब्ला सानफ्रामबो गोदाव सोराव गोब्रामबाय थायोबा पाब्लिकफोरनि गेजेराव सानफ्रामबो सब समाय नोंजों आंजों बखिलायबाय थायोब्ला जागोन नामा हा राजु कुमार नार्जारी नोंथाङाबो एसे सानदोब्रा सासे बुजिनां मानसि मेलेमजिबि सुबुं नोंसोरबायदि बिथांमोनानो जिथु बेफोरबायदि पाब्लिकफोरनि सिगाङाव मिसा मिसा बाथ्रा बुंनानै जिथु एथ'ग्राब माने फोलाबाय थायोब्ला अब्ला नों आं जोंनि इयुन जेनेरेसनखौ माबायदि फोरोंलांबावगोन नोंसोरो माबायदि फोरोंलांनो सानखो दिनै नोंथाङा जि गोबां स्किमनि नाम बुंदों बैफोरबायदि स्किमा मा नोंथांमोनासो लाबोना फैनाय नामा हा बे आइ अनसाय बिथांखि माबा बिथांखिनो बेफोरो नोंथांमोननि खालामना होनाय गोजासो नामा बेफोरबायदि अनसाय बिथांखि माबा बिथांखिखौ नोंथांमोना जास्ट फर्मल'सो रानना होदों जानो हागौ फिलापल'सो खालामना होदों जानो हागौ नाथाय बेफोर रां रुफा बा बेफोरनि थाखा फैसायाथ' गासिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो सेलेक्ट जाना फैजोबो ना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो बेफोर आसनिनि मुङाव मानि ट्रेन्सफार खालामना हरो ना अब्ला नोंथांमोनालाय बबेनिफ्राय माखौ लानानैथ' एथ'ग्राब गोगाबाय थानांगौ जाखो हा बेफोरबायदि खामानिखौथ' मोनसे समाव हाग्रामायाबो मावदोंमोन जानो हागौ बा मावाखैबोमोन जानो हागौ बिथाङा गाज्रि मावनायनि खारनावनो दिनै गोलैना थानो गोनां जाबाय दे जाबाय बे थांबाय अब्ला दासिमबो मानो बारे बिथांखौलाय मानो एथ'ग्राब सैमाथां अमाथां सै सानफ्रामबो मोनफ्रोमबो मिथिं दावथिं गाबानो मानोलाय सोंखारि बाहाय थानांगौ जाखो बेफोरबायदि गावजों गाव बिदा फंबाय जानानै सोंखारिलायबाय थायोबा आरो गुबुनफ्रा जोंखौ माबायदि सोंखारिनो बोलो मोनगोन माबायदि नारसिननो बोलो मोनगोन नोंथांमोना निस्सय नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंबाय थानो सानलिया राजु कुमार नार्जारिया जिबायदि बाथ्रा बुंदों बेफोर गावसिनि माने भटनि थाखाय एबा पलिटिकेलनि लालसाखौ लानानै गाज्रिनि थाखायसो बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बेखायनो नों आं गासै पाब्लिक रायजो राजाफ्रा बांद्राय गोजावनांगौ दरखार गैया बिथांमोना जिखि बुंबाय थानो हो ओंल' होन बिथांमोननि मिथिं दावथिं लिङोबा थां साहा पानि बिस्कुट जानानै फै गरसे गरनै रां हरोबा लानानै पकेटाव दलद थाबानो जाबाय हा होनांगौ समाव गाव गाव जेराव होनो गोसो जेराव मोजां मोनो बेयाव होबानो जाबाय दे लोगोफोर दानिया फैदो नोंथांमोना दाथ' UPPL सरकारा सोलिगासिनो दङ बा खामानि दामानि मावगासिनो दङ बे बिथिंनि गेजेराव जोंहा नों आं गामियारिनि जाम्बा जाम्बि पाब्लिक आइजोफ्रा मा बाथ्रा बुंदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंनानै बुजिनानै लादो भट नांगौबाल' मन्त्रि MLA फैयो गामिनि जाम्बि जाम्बाखौ बुरखाय फैयो ओमफ्राय भटखौ MLA जानानै देरहाहोयो बयबो जाम्बि जाम्बियाथ' भट थुनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै होयो बिसोरनो आसि थुयो जोंनि आखाइजों ओमफ्राय बिसोरो मानो जोंखौ एसेबो सिनाया गामिखौ बिथोर बिला खना खनलाफोरखौ नायनांगौ सारमोननि बिबान गोजायफोरो जों ओरैनोथ' जोंनि बेसेन गोसा माबाखौ आसिखौ थुनानै जोङो भटखौ होआना जोंनोबो मोनथायखौ जों लुबैयो बेखायनो जों लुबैयो खस्थ' जानाय गामि गोदो गोलाफोरखौबो बयहाबो मोनथाय लुबैयो नंगौना नङा सारमोनहाबो मिथिगोन ओमफ्राय दा जोंनो बेबायदि लामा सामा आरो लोमजानाय साजानाय खैफोद आफोद बेफोरबायदिनि थाखाय जोंनो लामाखौ नांथारगौ लामा आरो दालांखौ नांगौ दासिमबो जोङो बे केनेल ब्लकनि थाखाय जोंखौ मोना होनो ओमफ्राय केनेल ब्लकआ मानि थाखाय लामा मोना जोंनो माबा होना अन्थाइ बालानिल' बेखौल' होना होबाबो जों मोजां मोनगौ दा गारि मोनसे सालाय जाया बाइक गंसे लांजाया हाब्रुआसो गोदोजोबो सोरबा बेटारिया फैबा बे बेटारियानो नारखोनसो थैसिबाय बेबायदिसो जायो दैज्लां समाव बिराद हाब्रु जाजोबो सरकारा सारमोनहा जोंखौ एसे गामि गोदो गोलाखौ एसे नायहरदो जोंबो नोंसोरनि बिनाय बायदिखौ जोंबो होगोन भट नांगौबा भटआवबो होगोन आरो माबा जोंनो नांगौखौबो सारमोनहा होनांगोन बेखिनियानोसै आं बुंनाया अब्ला दाथ' नोंथांमोनहा गामियारिनि आइ आफा एबा आदै मादैमोन जाम्बा जाम्बिफ्रा जि बाथ्रा बुंदों नोंथांमोना फारि फारि खोनाबोबाय नङा होमबा दा दिनै बिटिआर सरकारा पावाराव थासेयाव बा सरकार सालायबाय थासेयाव दिनै मानो गामियारिनि रायजो राजाफ्रा बा आइ आफामोना मानो बेफोरबायदि लामा सामा दासिमबो मोनाखै हा जानो हागौ मादैमोन नोंसिनि बै गामिया गासिबो BPFनि मानसि गोजादां बेखायनो दिनै UPPL सरकारजों नोंथांमोना नायसनजायाखै बा नायफिनजायाखै नोंथांमोना खिजानि UPPLनो भटखौनो होआदां हा बिटिआर सरकारनो भटखौनो होआखोमा बेखायनो नोंथांमोननि बै लामाखौ बिथांमोना माने मावनानै हरनो गोसो गैया दा नोंथांमोना साननानै नाय दिनै आं बुंनाया सैथो नंगौना नङा बेखौ आं बुजि मोना नोंथांमोनासो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन नाथाय आं सानदों माने नोंथांमोननि गामिया बे केनेल ब्लकनि बे साइडनि गामिफ्रा खिजानि गासिबो साफ्रोमबो सुबुङानो BPFनि गोजा बे BPFनि सुबुं थानायखायनो दिनै बिथांमोना केनेल ब्लकखौ खामानि मावनानै हरनो हायाखै एबा हरा होननानै बिथांमोना थाखादों नोंथांमोना बुजिनो आरो बेयाव जेबो बाखि गैया नाथाय दिनै बेफोरबायदि खालामनो नाङामोन हा बिटिआर सरकार एबा UPPL सरकारा बेफोरबायदि खालामनो नाङामोन माइगाब जुजाय खालामनो नाङा नोंथांमोननो भट नांगौब्ला नोंथांमोना बै केनेल ब्लकनि रायजो राजाफोरखौ सुबुंफोरखौ
अनसायनांगोन नायसननांगोन बजबनांगोन अब्लासो नोंथांमोनजों बयबो सापर्ट थागोन एबा नोंथांमोननि जानानै गासिबो खामानि मावनो राजि जागोन लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोबाव खालाम सानला आं एसेखिनियावनो फोजोबना जोब्बाय जय हिन्द बर' हारिनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन